अनजाग्रा लोगोफोर, गिबियावनो अनसुला इसोर आरो नोंथांमोनखौ हामबाय होग्रोयो। बेजों लोगोसे बयखौबो आंनि बे चेनेलावहाय बरायनाय थाबाय। आं आर'ज खालामो दि बे गोथार दिनाव अनसुला इसोरा नोंथांमोनखौ हाजासे बोर होथों आरो गासैबो न'खराव इसोरनि गोजोननाया फैथों। दिनै बे दिनाव जोङो बुहुमनां बयबो सिरियै आरो सानहाबनायजों जुथुमो। मानोना बे दिना गोथार शुक्रुबार, गुड फ्राइडे। बे गोथार दिनाव जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ क्रुसाव बोलि होदोंमोन, जाहाथे जोङो बोखांजानायखौ मोननो हानाय बायदि। बे सानखौ रंजानाय आरो गोजोननायनि सान बुंनो हायो। नाथाय गोबाङानो सानो ने, जोङो मानो गुड फ्राइडे बुङो, मानो मोजां शुक्रुबार होननानै बुङो, जायनि जाहोनाव अनसुला फोरबो जिसुआ क्रुसावसो होजादोंमोन। जों मानो बे शुक्रुबार दिनखौ मोजां शुक्रुबार एबा गुड फ्राइडे बुङो? गोथार शुक्रुबारा मोजां सान, नाथाय सुबुंनि जारिमिनाव बे दिना बयनिख्रुइबो खोमसिसिन सान होननानै मिथिजानाय। मानोना दाय गैयै फोरबो जिसुआ थगायजादों, मुगैजादों, खास्रि बिस्रियै साजा होजादोंमोन आरो गाजालफोरजों क्रुसाव दोथाबजादों। सुबुं हारिया इसोरनि फिसा हौवाखौ नेवसिदों, नाथाय फोरबो जिसुनि गावखौनो बोलि होनाया जोंखौ बोखांबाय। मोजां शुक्रुबार बुंनायनि ओंथिया ओरैनो सानफ्रोमबोनि मोजांखौ फोरमाया, नाथाय गोथार, निस्थार आरो गोथां जिउ होग्राखौसो फोरमायो। बे गोथार शुक्रुबारा मोजां, मानोना फोरबो इसोरा जोंखौ बोखांनायनि हाबाफारिखौ जाफुंहोबाय। फोरबो जिसुआ पापखौ फेजेनबाय आरो अन्नायजों थैबाय। फोरबो जिसुनि क्रुसजों सिखांफिननायजों गोथां जिउखौ जोङो मोननो राहा मोनबाय। गोथार पाउलुसआ बुङो ने, जों पापि समावनो इसोरा गावनि अन्नायखौ फोरमान खालामबाय, मानोना फोरबो जिसुआ जोंनि थाखाय थैबाय। अन्नायनि जोबथा हांखोआ जाबाय क्रुसानो। गुड फ्राइडेया जोंखौ फोरोङो अन्नाया ओरैनो फिलिंसल' नङा, नाथाय सैसोनाय। जिसुआ जोंनि थाखाय सैसोनायखौ ओरैनो मानिनानै लाबाय। बियो गिनानै खाराखै, क्रुसखौ बोजबनानै लादों। बाइबेला जोंखौ फोरोङो ने, गावनि जिउखौ लोगोफोरनि थाखाय होनायनिख्रुइ देरसिन अन्नाय गैया। फोरबोनि लोगोफोरा सोर सोर? जोंनो जोंनि बुहुमाव अन्नायखौ मोनफिननायजोंसो हिसाब लायो। नों माबा मोनसे होनो रोङोब्लासो आं नोंखौ अनगोन, नङाबा अन्नाय गैया। नाथाय फोरबो जिसुआ फोरोङो नंगुबै अन्नाया एरैनो होनाय, निमाहा होनाय आरो गुबुननि थाखाय सैसोनो गोसो जानायासो नंगुबै अन्नाय। निमाहा होनायानो गोथार क्रुसनि मैखुन। गुड फ्राइडेनि मोनसे गोहोगोरा नुथाय समा जाबाय फोरबो जिसुआ क्रुसनिफ्राय बुङो ने, अ आफा, बिसोरखौ निमाहा हो, बिसोरो मिथिया मा खालामदों। निमाहाखौ सोर होनो हागोन? इसोरानो। साजानाय एबा सैसोनाय समावब्लाबो बियो जोंखौ निमाहा होयो। नोंथाङा गोसोआव गाज्रि मोननाय, मुगैनाय एबा निमाहा होनो हायाब्ला गुड फ्राइडेया नोंथांनि थाखाय नङा। नोंथाङा गोथारै बे गुड फ्राइडेखौ फालिनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो निमाहा होनो नांगौ, मानोना फोरबो इसोरा जोंखौ निमाहा होखाबाय। साजानाया फोरबोनियाव ओंथि गोनां। फोरबो जिसुआ साजानायखौ ओंथि गोनाङाव सोलायदों, बोखांजानाय खालामदों। जेब्ला जोंनि साजानायफोरखौ जोङो फोरबोनि गोथार क्रुसजों रुजुयो, अब्ला बिसोरो बोरनि फुंखा जायो। आइजाया नाबिया जोंखौ फोरोङो ने, गावनि गारायफोरजों इसोरा बियो जोंखौ फाहामबाय। फोरबो जिसुआ साजानाय गैयालासे गोथां जिउखौ मोनगोन बेखौ समाय लायाखै, नाथाय बियो समाय लादों जे जोंनि साजानायफोराव आरो सैसोनायफोराव बियो जोंजों थाफागोन। जोंनि सैसोनायफोरखौ फोरबुनियाव गथायदोनि, जाहाथे जोङो बिनिफ्राय बोखांजानायखौ मोननाय बायदि। बे गुड फ्राइडेयाव जोङो सिरि थानायनि सम होननानै मिन्थियो। दिनै गोथार इउखारिस्टआबो गैया, जोंनि बिन्दोआ लांदां, बुहुमखौनो दुखु जानाय बायदि नुयो। नाथाय बे सिरि समावब्लाबो फोरबु जिसुआ खामानिखौ मावगासिनो, बियो सिखांफिननायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बे सिरिनि दिन इसोरा गैया बे नङा। बेनिखायनो जोङो जेब्ला जोंनि जिउआव खोमसि समजों साग्लोबजायो, इसोराबो सिरि थानाय बायदि जोङो मोनो, अब्ला जोङो गोसोखांनो गोनां गुड फ्राइडेखौ। फोथाय, फोरबु जिसुआ सिखांफिनबाय आरो बियो जोंखौ अराय सम हेफाजाब होगोन। सानफ्रोमबो जोंनि क्रुसखौ बाननांगौ। फोरबु जिसुआ सोलोंसाफोरखौ बुंदों, जायहा आंनि सोलोंसाफोर जानो गोसो गावखौनो फोलाथों, सानफ्रोमबोनि क्रुसखौ बानथों आरो आंनि उन उन फैथों। गुड फ्राइडेया 2000 बोसोरनि सिगां मा जादोंमोन बेखौ गोसोखांनायनि सानल' नङा, नाथाय सानफ्रोमबोनि क्रुसखौ सायख'नाय माने अननाय, निमाहा होनाय, सिबिनाय आरो साक्रिफाइस खालामनायखौ सायख'नायसो। गुड फ्राइडेया मानो मोजां? मानोना बे दिनाव अननाया देरहाबाय, जिउनि मिजिङा सोमजिबाय आरो फोरबु जिसुआ जोंखौ गावनि खालामबाय।